सागु बेरेखा हानजानि इएम आरो एमसिएलएफोरा हाग्रामा महिलारिजों एग्रिमेन्ट। से आसरित धरननि लेखा नोंथांमोननि गेजेराव होनो हागोन। बेरेखा हानजानि सागु एमसिएलए इएमआ प्रमद बर'नि लिडारशिपआव थालिया हाग्रामा महिलानि लिडारशिपआवसो थासिगोन होननानै एग्रिमेन्ट खालामनाय लेखाया आंनियाव दङ। आसामनि बारग' मिनिस्टार इउपिपिएल हानजायाव गुबुन फारसेजों सागु इएम एमसिएलए हाग्रामा महिलारिजों एग्रिमेन्ट। बिक्रम दैमारी जायफोर बेरेखा हानजानि एमसिएलए आरो इएमआ प्रमद बर' बिथांनि लिडारशिपआव जों थालिया हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय लिडारशिपआव जों थानोसै होननानै असमनि गभर्नरनि एड्रेसाव लिरनानै दोननाय एग्रिमेन्ट कपिखौ आं नोंथांमोननो होगोन। जायफोर एमसिएलए इएम बिथांमोना प्रमद बर'नि लिडारशिपआव जों थानाय नंला हाग्रामा महिलारिनि दैदेननायजों थानोसै होनना गभर्नरनिसिम हरनो एग्रिमेन्ट पेपार लिरनायानो दं। बिक्रम दैमारी सोर एमसिएलएआ मबे डेटआव मबे तारिखआव हाग्रामा महिलारिखौसो जोंनो नांसिगौ जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजनिति हानजायाव थाला होननानै गभर्नरनि एड्रेसाव एग्रिमेन्ट खालामनाय लेखाखौ नोंथांमोननो आं होगोन। राजनितिनि बेलायाव बे जेरावबो जायो जेरै इउपिपिएलनिया बिपिएफनियाव बिपिएफआ इउपिपिएलनियाव जयेन जानायखौबो नुनो मोनो। नाथाय आं बेबायदि मोनसे आसरित धरननि लेखा नोंथांमोननि गेजेराव होनो हागोन। बेरेखा हानजानि सागु एमसिएलए इएमआ प्रमद बर'नि लिडारशिपआव थालिया हाग्रामा महिलानि लिडारशिपआवसो थासिगोन होननानै एग्रिमेन्ट खालामनाय लेखाया आंनियाव दङ। आं दिनै बुङा नोंथांमोनानो जेब्ला आं निउसाव होगोन सोर एमसिएलएआ मबे डेटआव मबे तारिखआव हाग्रामा महिलारिखौसो जोंनो नांसिगौ जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजनिति हानजायाव थाला होननानै गभर्नरनि एड्रेसाव एग्रिमेन्ट खालामनाय लेखाखौ नोंथांमोननो आं होगोन। नाथाय आं नोंथांमोननियाव बेबायदि मोनसे आसरित मोनसे लेखाखौ आं होनो हागोन जे जायफोर बेरेखा हानजानि एमसिएलए आरो इएमआ प्रमद बर' बिथांनि लिडारशिपआव जों थालिया हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय लिडारशिपआव जों थानोसै होननानै असमनि गभर्नरनि एड्रेसाव लिरनानै दोननाय एग्रिमेन्ट कपिखौ आं नोंथांमोननो होगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै बुङा सानै मानसिनि कल मोनोब्लानो होनोब्लानो आं नोंथांमोननि गेजेराव होनो रेडि। नोंथांमोनानो नायब्लानो जाबाय सोर इएम सोर एमसिएलएआ दिनै हाग्रामा महिलारिखौ मोजां मोननानै एग्रिमेन्ट खालामनानै होदों हाग्रामा थानायाव टिभि फुटेज गासैखौबो नोंथांमोननि गेजेराव आं होनो हायो। खिन्थु सानै मानसिनि कल मोनोब्लानो आं बेखौ गाबोन समफोरनि गेजेरावनो होगोन। आङो ओरैनो खुगाजों बुंग्रा आं मानसि नङा जेखौ बुंगोन आं लेखाजोंसो बुंगोन। एमसिएलए इएमफ्रा सोर हाग्रामा महिलारिखौ जातिनि खाथिराव बिटिसिखौ बासायनो थाखाय जायफ्रा दिनै एग्रिमेन्ट खालामबाय हाग्रामा सार आंजों नोंजोंनो थागोन होननानै बे लेखाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोब खम समनि गेजेरावनो बे कलखौ नेगासिनो दङ। बिथांमोननि कल मोनबानो आं होसिगोन। बेनिखायनो राजनितिकआ थांलाय फैलाय गासिबो जायो। सोरबा थांनाय फैनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। কি হে বকুল মোক চোক গোফন্দা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন? নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে। দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ। ঠিকেই কৈছ। এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া। তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে। ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া। তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে। অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক, নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক। 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি।
BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ